खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ इउटुब चेनेल सोरजिथा क्रिएटिभिटीआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय आरो निउसफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनो होनना आवगायबोनाय जालायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय आरो इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला बेबायदि खौरांखौ मोनबाय थानो लुबैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामबाय। थ' बिदिब्ला भिडिअखौ जोङो जागायनोसै। गिबियावनो दङ इउपिपिएल दोलोनि मोनसे खौरांगिरि मेल। थांनाय 17 जुन खालि सालाकाटि ब्लक बिपिएफ आरो बिएसइउआ इउपिपिएल दोलोनि साथाम सोद्रोमाफोरखौ अमित कुमार ब्रह्म मुंनि सासे कन्ट्रेक्टरनिफ्राय लामा मावनायनि मुङाव 50 लाख रां दाबिदों होननानै मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों अजद होनाय जादोंमोन, जायनि थाखाय बिथांमोनहा सरकारखौबो रां दाबिग्रा सरकार होननानै बुंथिनानै होदोंमोन खौरांगिरि मेलनि गेजेरजों। नंगौ, बे बाथ्रानिनो फिननाय होनानै मैया इउपिपिएल दोलोनि बै साथाम सोद्रोमाफोरा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेफोर गासिबो अजदफोरा नंखाय, बेबायदि जानोनो हाथावा होनना बुंथिदों। लोगोसे बेबायदि नंखाय बानसावना होनायनि थाखाय थाबैनो बिथांमोननि एगेन्सै आयेननि राहा लानाय जागोन होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होबावदों। बर' थुनलाइनो आं मा होनो हादों आं मिथिया, नाथाय बर' थुनलाइया आंनो सिनायथि होदों। नंगौ, बे बाथ्राखौ बुंदों देग्लाय 2023 मायथाइनि बर' रावनि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि माइनावस्रि दैमारि बिथाङा। भारत सरकारजों बोसोरफ्रोमबो होबोबाय थाजानाय थुनलाइ फोथारनि मोनसे देरसिन बान्था, जायखौ साहित्य एकाडेमि मुङै मिथिनाय जायो। नंगौ, बर' थुनलाइनि थाखायबो बोसोरफ्रोमबो बे बान्थाखौ होबोनाय जायो। थारैनो देग्लायबो सानै बर' आइजोफोरा बे बान्थाखौ आजावनो हानाया जोबोद गोग्गानाय लाबोनो हादों बर' हारिनि थाखाय। बेबायदिनो लाइमोन बान्थानि थाखाय उदालगुरि जिल्लानि माइनावस्रि दैमारियाबो बे बान्थाखौ सम, जिउ आरो खन्थाइ बिजाबनि थाखाय सायख'जायो होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों, जायनि थाखाय बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव गावनि गोजोननायखौ फोरमायथिना होनाय जादों। बिजनीआव गोबां बिबां निसा गोनां टेब्लेट हमनो मोननाय जादों। नंगौ, आथिखालाव बेबायदि गोबां निसा लाग्रा फालांगिरिफोरखौ हमबाय थानाय बायदिनो मैया आरोबाव बिजनीनि मानिकपुर पुलिस थानानि सिङाव बिथांमोनहा मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननानै नायबिजिरनाय हाबाखौ जागायदोंमोन। नंगौ, बेबायदिनो सासे राजिबुल हक मुंनि सुबुंखौ हमनो मोननाय जायो। लोगोसे हमजानाय सुबुंनिफ्राय गासै 1000निबो बांसिन निसा टेब्लेटफोरखौ हमनो मोननाय जायो। फारसेथिं पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला बे हमजानाय निसा टेब्लेटनि बेसेनखौ 2 लाखनिबो बारा जागोन होननानै फोरमायथिना होदों। मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। नंगौ, देग्लाय 2023 मायथाइनि भारत सरकारजों बोसोरफ्रोमबो होबोबाय थाजानाय थुनलाइयारि बान्था एबा साहित्य एकाडेमि बान्थाखौ बर' रावनि थाखाय सानै बर' आइजोफोरखौ सायख'नाय जाबाय। बे बान्थानि गथ'सा थुनलाइयारि बान्थानि थाखाय उदालगुरि जिल्लानि माइनावस्रि दैमारिया सम, जिउ आरो खन्थाइ बिजाबनि थाखाय लाइमोन बान्थानि थाखाय सायख'जायो आरो गुबुन फारसेथिं क'क्राझार जिल्लानि मैदेर खर' गामिनि थागिबि थुनलाइगिरि मुस्रिमा प्रतिमा नन्दि नार्जारी बिथाङा गसाइनि गोजोन नोजोर सुंद' सल'नि थाखाय बर' रावनि आयदायाव साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हायो, जाय खौराङा दायो गासै बर' हारिखौनो रंजानाय लाबोनो हादों। गहपुरनि सिमा बारायनानैसो बिटिआरआ 60था बियाबजों आबुं महर मोनगोन। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सा देखियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सनितपुर जिल्लानि गासै मेलेमजिबि सुबुंफोरखौ लानानै मोनसे सुबुं सांग्रांथि मेल लानाय जायो। मिथिनाय बायदिब्ला मैयानि बे सावरायनायाव गुबैयै बिटिआरनि सिमा बारायनायखौ लानानैनो सावरायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों।
मख'नो गोनांदि मैयानि बे सावरायज्लायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मानाव गेदेर खनीन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लाहैनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बिटिआरनि सिमा बारायनाय, हानि जेंनाफोर सुस्रांनाय आरो बिटिआरनि गासै दफाफोरखौ सुफुंनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनायनि अनगायैबो गहपुरसिम सिमा बारायनायजोंसो बिटिआरआ 60टा बियाबजों आबुं महर मोनगोन होननाबो बुंथिना होबावो। फिन बियाब सोदांफिन्नायखौ लानानै आसामाव गासै 12टा राजखान्थि दोलोफोरा ज' जानानै थाबैनो बराक भेलियाव थांगोन। नंगौ, दायो आसामाव बियाब सोदांफिन्नायनि मोनसे ड्राफ्ट बिलाइआ ओंखारबाय, जेराव बे ड्राफ्टिं बिलाइखौ लानानै बिथांमोनहा गोजोननाय मोनाखै। गुबैयै बराक भेलियाव ट्राइबेल सुबुंफोरा गोबां बांबोदोंब्लाबो नाथाय बराक भेलियाव मोननै बियाबखौ खमायनाय जादों, जायनि थाखाय बिथांमोनहा थाबैनो बराक भेलियाव थांनानै खौरां लाहैगोन आरो फैगौ 7 आरो 8 अक्ट'आव गांसे गोसोखां बिलाइ हैनो थाखायबो दिल्लीसिम थांगोन होनना बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै बुंथिना होदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउस आपडेटखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामबाय। स' गोजोन्थों।